One, two, three. माने बेखौ हानाय जाहैबाय अर्गेनिक आरोना साथा आथिङाव सावबा जाहैबाय मा होनोमोनलाय लहानि माबा माबि गुबाय नालाय ओंखायनो बेखौथ' जाबाबो जेबो जाया ओंखायनो पियर अर्गेनिक नै हांगासिनो जोंना नै दा फुरा जाहांबाय नैबे मोनहां जाबाय आरो नैबे आरोना फुरा बेखौ जानानै सामब्राम पियास दुन्दिया गासिबो लगायजोबसै जानोसै ओमफ्राय सावगासिनो दं ओरैनिखौ नायहैदो आरो सावबावगोन आरो दा जायगाखौ गोदागासिनो हरजाय नायदो नै बेयावबो हांगासिनो बिथाङा नै आं सावस्रोमदोंलै दा लुबैदों रावबो ओइ अ 12 जानोसै 1 2 3 ओइ इलाय जै लागाव ओइ जोंनानो बेदर हांनाया थालांलायबाय बमा गावनानैसो ओइ सेसलै नै जोंना बिसाङा गावसिगोन खेला लायसिगोन गावसिगोन नैबाव दे जाबाय ओंखारदो फाग्ला बिदिसो गावो आरो बिदिसो गावो सिथोबा ओइ दे होफिन होदो दे सिथोबा बोरै गामलाया लाबो गामला गैयालै सिथोब लिदि लायलाय इयाव आं दहाय लाखाबायमोनलै बायालै जेबो जाया लागाय मा बुस्थु बे दंफांसोना हं जाखाबाय जाय मुरायानो गुफुदों फाग्ला र' बे मुराखौ गुहोथारि सिथोब र' हरनि होआ ओंखारदो ओइ खारखा फाग्ला नै सलाय दंखायो लाबो खुइखोनां हर दे खुइखोनां हनै ममबाथि लाबोबाय र' ओइ लाबोदो ममबाथिया साबसिन जायो दे लाबोदा Labang lada. ब्रा एसे गोबाव लाब्रा आखायाव निउ इयारनि एवलायबाय बेखौलाय मा होनबावनो जानायल' नै एवखावदों ओरै गोदादों दाबो गोदाखाङा एक थारिख जाबाय खालि बेदर गेस जायोना मा जायो जाथोंसै जिखुनु जानोसैलायनो एवलायबाय थावा सारायसो खालायबाय नै जाखासिगोन नै बिदै माबा बिबु बिला फुरा बे दावदै गोनां दाउ जोख्लिलायनो दाउ दैहां एवनाय आरोना बे हेभि गोथाव जाखासिगोन बेयो जोंना हांसो हमनाय खेलाया जागायसिगोन नै पापाजरा गिर्जानि सिङाव लुखांजानाय इन्टारनेशनेल स्टेडियाम हांसो हमनाय लेट्स बिगिन नै जोंना मेनानो बुस्थुआ
Lago. Suruh. Menesai. Khana-khani berhangso dan grandai. Mojang mentamsai. Unik. Lago जायगा गुसिया दसेनो मोनगोन ने आबो खदालिया होजों थारदो जायनो मोनगोन स्पेशल प्राइज मा प्राइज थाय मिथिस' हायै मा मोनगोन उदै ओइ दा बोखारगा लागाव ओइ बावसो दं Hamsa Siri kita penting dah. Sirita, naik apa Sirita? Hey. Awas tahu. Oh, bila. Eसे kasih filani he. मेंबाय नामा जाला हनै मोनथानसै आयै मोनथारबायमोन challenge aji gagrabलाबायबायसो हनै आयै Subraho. Udah. Ya. Gol. Dagrab. Mudah Nugget. Ayi baru ulang terbaik. Danger जाबायमोन. Dagrab. Oi, खय मिनिट जाखो नायाखै दा? 2 मिनिट. ए 2 मिनिट. Ayo. Hune malah juga. Lagai, sekolah. Udah deh, berapa aja deh, busuk dan ingkama. Berapa aja? Berapa jagan? Kau nanda, isi mujang jaka, busuk dan ni. Jadi bohilangnya negara price mendeng. Bisang jaga price-a, mun bisa ke? Munba. Mosanani fैसाया बेसेबां जाखो नोंसिना ओमफ्राय? सानाखै? सासेयाव? सानैजों? 20 मोनबेसे मोनखो प्राइसआ? मोननैल'? ओइ मा नाम मोनलाय नोंना? नामा? नामखौनो खिथाला?
खोन्थाद' नामा नोंनालाय मा नाम खोन्थाद' आइया गाबदोंसो नोंहा अ जालालै दे खिन्थादो दे खोन्थाद' मा दनदिना दनदिना नार्जारिसो नोंनालाय मा नाम Rubul Mesari. हा Rubul Mesari. ए नोंनालाय मा नाम हा Busumtari. मा Dan Kumar Busumtari. रामकुमार बसुमतारी नोंनालाय नोंना मा नाम Ujli. हो Ujli. अनसुलि बसुमतारी दे अखार अखाजोब जागाव जा गोथाव नानि गोथाव नङा ए बानलु आलु दंना आलुआखै नानि हो नानि जाद' सननिसो हो दे नाम होनालै उन्दैफोर जायो ओंखामसो होननांगौ ओंखाम होनलाय हेपि निउ इयार होन दे खरा होन हेपि निउ इयार बिदिसो होनथारनांगौ दे दे जादो गोसो होनानै दे जालाय मोजां जा बेदरा अरखा बेदरा अखा दे अखा दे दे औ माथो बरिया अखा दे गोथाव दे अखा आयौ सेला अखा दे अखा दे अखा बिथाङा एसे इन्टारभिउ होदो खयबार जाखो जाबाय फुङावबो एसे बेखौनो जाखादां जोंनियाथ' जिरायबावबाय आरो माबानि मोनानिफ्राय टटेल खयबार जाखो बेदर जानाया मथा-मथि 20 बारसो जाबाय खोमा ओमफ्राय खय केजिसो हाबखो जेन'बा आंनि उदैयाव औ हाबबाय 10 केजि 15 केजि हाबबाय आरोखि जागायजेननायनिफ्राय नामा गोजोननायनिफ्राय जर जाखायो ओमफ्राय नोंहालाय मा बिलाय मा बे हाब्रेजोब्बाय माथो मानसिखौलाय ओंखाम उखैनाय नुला जोबखो नोंसोरलाय मा हंगारोलाय नोंलाय मा जानो नागिरदों दाउ जागोन ओमफ्राय अमा दंबा अमा जाबावसै जोंना फुरा फुल हायखायो मोनथ'वाखै बिस्रा माने गोसो गोदानाव एकदम बेदरखौ जाखावजोबनांगौ आरो जोंना दायो निउ इयारनि प्रग्रामा जोब्बाय दा न'आव थांफिनगासिनो बयखौबो हेपि निउ इयार